हेलो लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो आंनि मोजां मोननाय आर'नाइखौ फिन खेबसेबाव बावहरग्रोनाय थाबाय। थ' लोगोफोर बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो बेरायहैनो नागिरदों नै अबाव थाङो नायलांबाय थादो। जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेड बा सोलो बयबो आंजों लोगोसे मामु बाय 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 कामान्डा बाय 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 थांनोसै न'ने दे गुड बाय थांनोसै मोलेलिया नुबाय र' मोजां नुवाखै बोरायबो थांगोन आं हारसिं नङा बोराया गारि दिहुनदों। Nih. No. Beli deh sana. Video kenapa? सफैबाय आं न'आव औनि आनैया खामानि मावहोदों नै जोंहा फुजा होनो नागिरदों नै दासो खेबबाय आं बावना थादों हिनजाव गोदाननि हाबायाव हिनजाव गोदाना गावनो मैगं हागासिनो सोर सोर हाबा जायो नै हिनजाव गोदाना नायनानै लाखादो आरो हाबा जानो सोर सोर गोसो फैदो हाबायाव नै लोगोफोर फात गाजा बिलाइ बिबार बियो फात गाजानि बिलाइ नै बिबारा माबायदि फात गाजानि बिबार आरो बियो इलाय नैबेबो नै मेरला दं फात गाजायाबो बिबार बारलायलायो नै लोगोफोर मा होनो दिलारा माइरं खावनानै जाखोमायो ना आंहा बेखायनो इदि माइरं सुग्रा हरबाय नै एबार जाखोमानो हानाय नंला नै बेखौ इउज खालामनांगौ आरो दिलारफ्रा माइरं सुबा ओमफ्राय नै लेखाबो दंखायो इयाव नायनानै मोनजोबगोन गासिबो
मा दङ दंजोबो आरो नै गासिबो जोसाखौसो जाव ओरै था ओरै ओरै नै ओरै था नोङो मोसा नोंजों आंजों मोजां मोनलायनाय गोसोथोलायनाय सना नोंजों आंजों मोजां मोनलायनाय गोसोथोलायनाय सना नोंजों आंजों मोजां मोनलायनाय गबोथांबाय सना आरो खनबाव बैसागु बोथोरा मोनलायलांबाय सना बैसागु गोदान जाफैलायबाय दिनैलाय बैसागु गोदान बैसागु गोदान जाफैलायबाय बैसागु गोदान सफैलायबाय दिनैलाय बैसागु गोदान सफैलायबाय दिनै बैसागु गोदान सफैलायबाय नोंनिया माबा नामोनलाय नोंनि नामा ओमफ्राय नोंसिनि बाबा नालाय ओमफ्राय ओमफ्राय नोंसिनि बाबा ना दे मेथाइ खनद' ओमफ्राय नोंसिनि मामि नालाय नै आगै गोरबोनि सनाय दाउ मैना दिलाय बेखौ खनलाय दिलाय दे नों रोंखायोना दे औ खनद' मोजां खोनासं बैसागु गोदान सफैलायबाय सना बेजों बेखौ लाथ'लाय ओमफ्राय ओरै खालामदे देन्थायाव हमनानै दे मोसादो दे Hmm.